आच्छा बयखौबो दिनै आङो गसाइगाव जिल्ला गुदि बाथौ आफादनि जानानै गोदान बोसोरनि बयनोबो हामलायथि बावबाय आरो बयखौबो आं बे दिनैनि गोदान बोसोराव बयखौबो मोजां गाहाम देहानि हामलायथि बावनानै बयखौबो खुलुमनाय थाबाय आरो बयखौबो आङो बे गोदान बोसोराव बयखौबो बरायबाय। जों दिनै जोंनि गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादा बेवहाय जोङो बाथि खेबनि थाखाय जोङो बोसोर गोदानाव जोङो जोंनि आइ आफानाव आरो नैबे चौधुरी घाटआवनो जोंनि जे खेराइसालि बे खेराइसालियाव जोङो बे बाथौ थानसालियाव जोङो ज' जालायनानै आफादनि माखासे सोद्रोमाफ्रा जोङो ज' जालायनानै दिनै बेवहाय जोङो गोदान बोसोरनि बयनोबो हामलायथि बावनायजों लोगोसे बयखौबो जों जाहाथे जोङो जोंनि गासै बाथौआरिफ्रा जों लोगोसे जोंनि गासै बर'फोर आरो गासै आसामनि सुबुंफोर भारतनि सुबुंफोर आरो बयबो जाहाथे सुबुं माहारिया दानि जे कर'ना भाइरासजों लोगोसे जों जाहाथे बयबो बेखौ जोङो गाहामै गाहाम जों जाहाथे बेखौ सौसिलांनो हायो आरो बयबो जाहाथे गाहाम देहा लाखिफिननो हायो आरो बयबो जाहाथे हामनो हायो। दा बेनि थाखाय आङो गासै सुबुं माहारि जानाय गासै बुहुमनि सुबुं माहारिनि जानानै आङो जोङो बयबो ज' जानानै जों आइ आफामोनाव जोङो दिनै खावलायफैदों आरो जोङो बयखौबो खुलुमनानै जोङो बेयावनो आइ आफानाव बिबाय आरो जों आसा खालामदों जे दिनै जोङो जेरै हास्थायदों थिग बेबादिनो जोंनि बे दिनैनि गोदान बोसोरा आगोलनि बादि जोङो आलो गोजोनै थांथों आरो बयनिबो थाखाय जाहाथे सुख गोजोनै जाहाथे जोङो बयबो रायजो मोनजायो आरो जाहाथे बयनिबो जाहाथे देहाफ्रा गाहामै थायो आं बेखौनो हास्थायनानै दिनैनि बे जोंनि बे सुंद' प्रग्रामखौ जों बेयावनो फोजोबनो नागिरदों। मानोना जोंहा बेवहाय ओरैनोब्लाबो जोंहा 144 दंखायो 144 धारा दङ। जों बेवहाय साबानिफ्राय बारा जोङो जथुमनो मोना। थेवब्लाबोनो जोंहा एंगारनो हायै बे खुलुमनाय फोरबोआ जोंहा दंखायो हिसाबै जों थेवब्लाबो जा हायो एफा एनै फैदेरनानै जोङो जोंनि जे ससियेल डिसटेन्स जोंनि गेजेराव जेसे गाहाम जों 1 मिटार बा 2 मिटारसो गोजानाव थालायनानै जों बयबो जोंनि मावनांगौ हाबाखौ जों दा फोजोबनानै लाबाय आरो जों बयखौबो हास्थायदों जे बयबो जाहाथे बेबादिनो ससियेल डिसटेन्सफोरखौ मेनटेन खालामनानै बयबो जाहाथे बाथौआरिफ्रा आलो गोजोनै दिनैनि बे फुजाफोरखौ होनो हायो। आरो दा मोनाबिलियावबो हयथ' गाहाय जोंनि आसामनि गिबि मन्थ्रिया खावलायदों जाहाथे बयबो न'खराव दा गावबा गाव बाथौसालियाव जों बाथौआरि हिसाबै आं होनदों जे बयबो जाहाथे गावबा गाव बाथौसालियाव बाथि सावनानै आलारि बाथि सावनानै जाहाथे बयबो मोनाबिलियाव ज' खुलुमो। दा बेनि थाखाय आङो खावलायबावनाय थाबाय आरो जों बयखौबो बाथौआरिजों लोगोसे गासिबो जाहाथे जों बयबो खुलुमनो हायो बेनि थाखाय आं हास्थायनाय थाबाय आरो जोङो बेखौनो हास्थायबावदों जों जाहाथे नैबे खैफोदनि समाव जोङो जे कर'ना भाइरासनि जे दा जोंनाव खैफोद जादों दिनै एफा बारायगासिनो दङ। जोंनि 30 जाहैबाय आरो हयथ' नागालेण्डनि सासे जों लानानै जानाया 36आनो जाहैबाय जोंनाव नागालेण्डजों लोगोसे। दा जों हास्थायदों जाहाथे बेनिफ्राय जाहाथे बाङा आरो गासै बुहुमाव जाहाथे बे जे कर'ना भाइरासनि जे साग्लोबनाय बे साग्लोबनाया जाहाथे लासै लासै एसे खमायलांथों आरो जों बेखौ जाहाथे होबथानो थाखाय जों ससियेल डिसटेन्स मेनटेन खालामो। जोंनि बाथौआरिफ्रा जों खोनानो मोन्दों नै दाख्लैफोर जों जेब्ला बेवहाय 2 एप्रिलनि नैथि सानाव जों जेब्ला बेवहाय ज' जायो बेवहायबो जोङो खेबसे गासै बाथौआरिफोर जोंनि बुलि बाथौआरिफोर बर' माहारि आसामनि गासैबो हारिनि थाखाय आरो बुहुमनि गासै सुबुं माहारिनि थाखाय जों बेवहाय आलो गोजोननि थाखाय जों मोनसे आइ आफानाव बिख'फैदोंमोन आरो जोङो रायख'ना दोनदोंमोन जों जाहाथे बे जब्राफ्रा जुदि हामना थाङोब्ला मोजां दिन फैयोब्ला जोङो आइ आफानो जों माबा मोनसे जोङो रायख'ना दोननाय बायदि रायथिना दोननाय बायदिखौ जोङो होना होगोन होननानै जों रायथिना लादों आरो जों हास्थायदों निस्सय थाबैनो आइ आफामोना बेखौ खोनासंनानै जोंनो बे आलो गोजोनखौ जोंनो लाबोगोन। आरो
जोंनि गेजेराव जोङो खोनानो मोन्दों बे समावनो जे गोबां माखासे जोंनि बाथौआरिफ्रा बोलि बाथौआरिफ्रा बा गुबुन गुबुन बाथौआरिफ्रा जे सोरबा बे कर'ना भाइरासखौ होबथानो थाखाय सोरबा जानागुरुफ्रा सोरबा अजाफ्रा सोरबा फिरफिला 2 गाहाम गायदों फिरफिला 2 गायनानै बिदिनो गामि गामि थांनानै बियो कर'ना भाइरासखौ होबथायो होननानै बेबादिनो फुजा फालि होदों आरो सोरबा सोरबा ओरैबायदिबो जादों जे जायगा जायगा माबा 7टा दैखरनि बा 7टा गाथोननि दै लायनानै बिदिनो हरना सानना मोनाबिलिफ्राव बिदिनो दुगैहोदों सप्तासे दुगैनांगौ होननानै दुगैहोदों दा बेफोरबायदि जाहाथे जोंनि बाथौआरिफ्रा जाहाथे जोंनि बाथौ सिबियारिफ्रा जाहाथे जोंनि बेवहाय बयबो गोमोनानै थाङा जोङो बेफोरबायदि जे खोमसि फोथायनाय बे खोमसि फोथायनायनिफ्राय जों गोजानाव थानांगौ मानोना जों जुदि बेवहाय गासै बे 7टा गाथोननि दै लानानै जुदि 7टा दैखरनिफ्राय दै लानानै जुदि सानफ्रोमबो 7 दिनसो दुगैनांगौब्ला बियो बबाव कर'ना भाइरास होबथानो कर'ना भाइरासआ बेनाव हाबगोनसो माने गुजुनाय गगा मोननायसो जागोन दा गतिके आं बेखौ खावलायदों जाहाथे बेफोरबायदि जोङो जोंनि जानागुरुफ्रा जोंनि बाथौआरिफ्रा जाहाथे बेफोरबायदि नंखाय बाखाय फोसावा आं बेखौनो खावलायबाय आरो जाहाथे गासै रायजो राजाफ्रा गासै बुहुमनि सुबुं माहारिफ्रा जाहाथे आलो गोजोनै थानो हायो बेनि थाखाय आङो खावलायनानै गोजोन फोरमायथिखौ बावनानै आरो दिनैनि आरो खेबसेबाव गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि बावनानै आंनि गुसुं बिबुंथिखौ आं फोजोबबाय। गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै दिनै आइ आफाया जेखौ फोलालांदों बुंलांदों जों बिनि बारगा जों बुंनो हाया जेथुबा जोङो धर्मआव थानानै धर्मनि निति रिथिजोंसो थांनो गोनां जायो ओंखायनो दिनै मोनसे ओलोंगि खांनायजों जोङो ओलोंगिनि गेजेरजोंनो गोबांथार जोङो जे परिबेस जे भाइरास बेखौ जोंनि बाथौ सिबियारि खान्थिजों फोलालांदों बेखौल' जोंनि साफ्रोमबो गुदि बाथौ आरो बुलि बाथौ बिथांमोनहा नैबे नियमखौ आङो खावलायहरदों जे प्रत्येकटा गारजा गारसनाव जे थानसालि दं बे थानसालियावहाय बारबाय सिख्ला दोहौ सिख्लानि नामै जाहाथे फारौ गुफुर उरायो सानजानिखौ सानजा साहानिखौ साहा सोनाबनिखौ सोनाब खोलानिखौ खोला जाहाथे थाङो होननानै जोंनो दिनै आफा बोराइ बाथौआ स्वयं जोंनो ओलोंगि खानायखौ जालांदों आं बेखौ गासैबो रायजो राजानिसिम आं बेखौ मेसेज हरबाय आरो जायहा जे खान्थि दं बेजों खालायदों बयहाबो बेखिनि बुंबाय।